Tumra Bangladeshi Amra Bangladeshi दाथ' गासिबो लामा दालां जाखिनि न' स्किम अनुस्थानफोर लाबोनाय मावनाय गासिबो दा दिनै ओमफ्राय PMAY नि न' बायदिसिना आसनि माबा माबि अरुणोदय आसनि बेफोरबो दाना BJP निसोनो फारसेथिंहाय BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायावहाय दरखंआवनो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा प्रटेस्ट खालामगासिनो दं। आंखौ सोर मा बुंहरो सोर मा रिप्लाय हरो बा जोबोद मोजां बाथ्रा ना सोर मा बुंहरो सोर मा बुंहरा ससियेल मिडियायावहाय भाइरेल अडिअ कल्स भाइरेल भिडिअनि सायाव भिडिअनि दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय सोलिगासिनो दङ। बेफोरसो जोबोद नायनो इन्ट्रेस्टिं जानानै फैदों दिनैनि समावहाय बेबो जोंनि नाफामफोरनियानो बांसिन बुंफबजोबनाय होननानै बुंनो हायो। बेलाफारसेथिं 2025 नि जानो गोनां बिसायख'थिनि दुंहाव मोनसे गरमा गरमि गावजों गावनो गोबां बाथ्रा एक्सचेन्ज खालामलायनाय ओरै दोलोनिफ्राय ओरै दोलोआव जयनिं जाहैदों सोर बबेहाय जयनिं जादों सोर फैफिनदों सोर हाबैफिनदों बेबा बेखौ बुंसोलायनाय गोबां बाथ्रा दाबावैसो खोनादों खाम्फा बरगयारिनि बा बिथांजों थांफानाय माखासे मावथिफोर जायफोरा UPPL हान्जायाव जयनिं जाफाहैदोंमोन दा बिथांमोनालायनो BPFआवहाय जयेन जाफैफिनबाय। दा बे नंखाय बबे नंगौ आं बेखौ बुंनो सानाखै जास्ट मोनसे जितु जोंनि बर्तमाननि जे थासारि ना ओरैबायदि गुलाय गुजाय बेफोरखौ नायनानै बेले बेजेया ओरैबायदि बेले बेजे माने जोबनो थाङि दा इन्ट्रेस्टिं खोथाया बेखायनो आं इन्ट्र'आव होनाय बायदि अडिअ भाइरेल भिडिअनि सायाव भिडिअनि फिननाय रिप्लाय होनाय सोंथि खालामनाय गावजों गाव माने अश्लील ओरैबायदि गाननाय जोमनायखौ लानानै भाइरेल जानो थाखाय जिबायदि आखु दिन्थिनाय बेफोरखौ नायनानैसो टाइम पास खालामनांगौनि सम जानानै फैदों। मानो होनोब्ला दा ओरैबायदि अयथासार जागासिनो दङ बेफोरो बिनि सायावबो बुंग्रा रावबो गैला बेफोरखौ बोरै फोसाबनांगौ बिनि सिन्था खालामग्रा रावबो गैला आफादफोराबो बेस्थ' जोबसै माथो बुंबावनो नखर मन्थ्रि फैलायदोंमोननो माखासे जिथु जानो गोनां खामानि बेफोरबो आद्रा जानानै दं नाथाय बिथांमोना हार मानियाखै दै जागोनखौहाय होनगासिनो दङ। दिनै जोङो 2020 नि जि एकर्ड डे फालिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 5थि खेबनि थाखाय बे एकर्ड डेखौ फालिलांबाय। दा आरो 2 बोसोर समाय लाबावदों जाहैदों बेनो जे 2025 ना एबार 25 26 27आव माने दफाफोरखौहाय मावफुंजोबनायनि बाथ्रा नङा होमबा 2 बोसोर समायखौ जोङो एड खालामदेरोब्ला माने बेवहाय स्पष्ट आं जितु बुंखादोंमोन थांनाय भिडिअआवहाय 25आवहाय काउन्सिल इलेक्सन 26आवहाय जोंनि स्टेटनि MLA बिसायख'थि बे मोननैयासो नामा प्रजेक्टआ दा बिथाङा बुंदों जे नखर मन्थ्रिजों सावरायनायनि गेजेरजों मानव गेदेर प्रमद बर' सार बुंनाय बायदि दा बे खोथाखौथ' जोङो खोनायै आंगायलाय मालाय जाजोब्बाय जायानो हक आरो खनसे खोनासंबावबाय दा जासिगोननो दा फैयै नै बिथांनि खारज'खालानो जोबनो थांनोसै दा बेफोरबायदि बेनिफ्राय रंगुल बर' आदानि जे बाथ्रा आङो नैबे भिडिअआवहाय बुंनो सानदोंमोन बेखौ दोनथ'लायबाय बिथांनिफ्राय आरोबाव खिजानि गाबोनफोर माबा मोनसे खौरां ओंखारलायबावगोन बेखौ नेनानै दं आङो बेनि उनावहाय फुल बिथांनि सोमोन्दै मा बुंदों बुङाखै बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोगोन आरो जोबथारनायावहाय बेखौनो बुंनो सानगोन जे दिनै सोर देरहागोन सोर देरहाया बेयो जों रायजो राजाफोरनि सायाव सोनारगोन कमप्लिटलि दा पार्टिया पार्टि खालामबाय थागोन गावसिनि एजेन्डाफोरखौ लानानै बिथांमोना रायजोनि गेजेरावहाय हाबहैगोन दा रायजोफोरनि थाखाय बे मोनसे ओरैबायदि सुजुग बा सुबिदा फैदों ओरै हाब ओरैनिफ्राय आजाव एसे ओरै हाबलायदोलाय ओरैनिफ्राय लालायदो एसे ओरैनिफ्राय ओरै हाबलायदो बेफोरबायदि ना बे मोनसे बिजनेस ट्रेन्ड बर्थमान सोलिगासिनो दङ इनकाम सर्सनि मोनसे राहा सोलिगासिनो दङ बेयो एटलिस्ट
5 माससो सोलिगोन आरोना 5 मासावहाय बेसेबां आरजिखादो दा बेनिखायनो बबेहाय थांबा साबसिन लाब जागोन दा BPFआवथ' दिनै जायफोरा जयनिं जादों मिथि रोङा जयनिं जालागासिनो दङ गोबां जयनिं जानायखौबो नुदों हयथ' अथ'स' बिथांमोना अप'जिसनावसो दङ दा बेबो साननो गोनां बाथ्रा दै अप'जिसनाव थासेयावबो दिनै मा मोनजानो बिथांमोना जयनिं जादों बेखौ मिथिया बिथांमोना हयथ' पलिटिक्सखौहाय आंगायबाय बा बिथांमोना दिनै सरकारनि फारसे बोराबनाय दङ बिथांमोना थगायजानाय सरकारनि जि गोदै गोदै बाथ्रा बुंनायजों आंगायनाय मोननाय बिदिया जयनिं जादों मोजां गाज्रिखौ आङो बुंखाया होनना बुंदों बे भिडिअ'आवहाय जायखिजाया BJPआवहाय इनकाम सर्सआ गोबांसिन दङ दा हायोब्ला सोरबाफोर गोसो गुदुं जादोंब्ला BJPआव हाबहैदो जयेन जालायदोलाय जोंहा राजिब ब्रह्म आदाया जयनिं जाहोगासिनो दङनो दा माखासे गामिफोरा जयनिं जादोंनो बिथांनि जि मावथिफोरमोन BPFनि समावहाय बिथांखौ जिबायदि खस्थ'नि गेजेरजों देरहाहरदोंमोन दा बिथाङा सोलायनानै BJPआव जाहैबाय बेबायदि ओमफ्राय प्रमद बर' जोंहा मानाव गेदेर CM बिथांखौथ' मा बुंबावनो दा खुगाजोंनो जागासिनो ना मा मिथिला जियानो हक बिथाङाबो गावनि पार्टिनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जितु बिथांमोननि कार्यकला दंबावो सम माखासे दा बेखौबो वार्निंसो हरबावबाय जोंहा बारग' चिफ हाग्राम महिलारि सार बिथाङा 31 मार्चआनो डेडलाइननो दा बेनि उनावहाय गोदान खामानि अर्डार साप्लाइ स्किम बायदिसिना बानायोब्ला हयथ' बे बा माखासे लाइबिलिटि थालाङोब्ला बेखौ गनायथि होनाय नङा बेफोरबायदि बाथ्रा दा गोबां बाथ्रा आं दिनै जायखिजाया रायजो राजा नोंथांमोननि अपिनियनखौसो बिहरनो सानबाय नैबे भिडिअ'नि गेजेरजों थारैनो जोंनि गेजेरावहाय स्पस्थ'है बुंनो हायाब्लाबो सोर फैथावना बा सोर फैनांगौ नैबेखौ फिन खनसे आरोबाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरनो हागोन बेनिफ्राय लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय दा इन्ट्रेस्टिं आं दिनै जोबोद माने बै भिडिअ भाइरेलखौ लानानै एसे खर' गुदुं जादों आरोना दा खर' गुदुं जाबाबो उफाय गैया माथो बुंबावनो दिनै जोंनि माहारियारि आफादफोरानो ओरैबायदि बेस्थ'जोब मायाव बेस्थ' मिथिया दिनैथ' नै कनफारेन्सआ जोबलांबाय थान्दै मेलखौबो लानाय जायासै बिथांमोननि जि बडि सोलाय सोल' खालामनांगौमोन बेबो समा बारलांबाय आरो फारसेथिंहाय BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायावहाय दरखंआवनो भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा प्रटेस्ट खालामगासिनो दं दा बेफोरबायदि एग्जाम्पलखौ नायोब्ला आरो बेलाफारसेथिं NDBफोरनि जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बुंगासिनो दं ओरैहाय नै 3rd रिजनेल पार्टियानो जोनोम मोनहैबावबाय दिनै ओमफ्राय PMAYनि न' बायदिसिना आसनि माबा माबि अरुणोदय आसनि बेफोरबो दाना BJPनिसोनो अब्ला UPPL थानानै बा थायैनि बिथांमोननि अस्तित्वखौनो दोनखायासै जोंहा राजिब ब्रह्म साराहाय जिहेतु बिथांमोना आलादा आलादायै केम्पेइन खालामगासिनो दङ बिसायख'थियाव हारसिङै जितु गेलेगोन दाथ' गासिबो लामा दालां जाखिनि न' स्किम अनुस्थानफोर लाबोनाय मावनाय गासिबो दा स्टेट माने BJP पार्टियासो बेनि क्रेडिटखौ लानो थांगासिनो दङ जोंहा अरुप कुमार दे मानाव गेदेर EM बिथाङा तुमराव बांलादेशी आमराव बांलादेशी बिथाङासो आरोबाव नै BTCआव हिर' जाहैफिनसिगोन स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय